जिब जुनार फिसिनानै मोननाय रांजोंबो आथिखालाव गोबां नखरफोरा जोंगामागा दंसै। साख्रि बाख्रिनि फारसे सिमांखौ सोलायनानै खायसे लाइमोनफोरा जिउनि लामाखौ गोजों खालामना लानो हानायनि गोबां बिदिन्थि दंसै। बेबायदिनो बोरमा फिसिनानै गावनि जिउखौ दाना लानो हादों अनसुमा बर' मुंनि सासे सुबुङा। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि खासिबारि गामिनि मुङा अनसुमा बर'। बिथाङा बोरमा फिसिनानै जिउआव गावनि नखर आरो जिउ राहा लामाखौ दानानै लानो हादों। आथिखालाव बिथाङा सासे जाखांफुनाय बोरमा आबादारि। अनसुमा बर'खौ दायो दुलाराय आसामावनो बोरमा आबादारि होननानै सिनायथि। जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि अनसुला बसुमतारीनि लानाय खौराङाव बिथां अनसुमा बर'आ फोरमायदों, गिबियाव राजस्थाननिफ्राय बोरमा लाबोनानै फिसिजेनदोंमोन। सासे रोंखा राखा लेखा गोरों जाय दिनै आसामावनो मुंदांखा जानो हानाय बोरमा फिसिनानै बिथाङा आबादारि हिसाबै बोरमाखौनो बिथाङा दायो फिसिगासिनो दङ। दिनै आसामावनो बिथांखौ बोरमा फिसिनानै सासे मुंदांखा जानाय बिथांखौ गासिबो सिनायो। बिथांनि मुङानो जाबाय अनसुमा बर'। बिथाङा उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि खासिबारि गामिनि। बे समाव आङो अनसुमा बर' बिथांखौ जोंनि बड'लेण्ड बुब्लि चेनेलावहाय गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोननिसिम बेसेन गोसा समखौ होनानै आंनि फार्मसिम सफैनायनि थाखाय। गिबियावनो नोंथाङा बोरमा आबादारि खालामबाय। नोंथाङा मा सननिफ्राय बे बोरमा आबादारिखौ खालामजेनदोंमोन? आङो 2017 लास्टनिफ्राय खालामदोंमोन। मोजां नांबाय आङो बोरमा फिनानै आरो खालामलांबाय थानोसै। दायो नोंथांनियाव बोरमाया मा मा जातनि दङ? बोरमानि जात महरै आंनाव दा बेटेल दङ, सिर'हि दङ, बारबारि दङ आरो मावाटि होननानै बुङो मोनसे जात मावाटि आरो मेरा होननानै बुङो जोंनि लकेल मेन्दाफोर बायदि लान्जाय गोलाव, बिहा एसे गेदेर जायो आरो बाखि जोंनि लकेल बोरमा ब्लेक बेंगल, आसाम हिल बेफोर दं। गिबियाव नोंथाङा बोरमा आबादारि खालामनायनि सिगाङाव नोंथाङा मा मावनो जेनेबा थांखि लादोंमोन? आदसा, आंथ' डिफेन्सआव खोब थांनो गोसो दङमोन। ओंखायनो टंला कलेजाव NCCबो खालामबाय, बेनिफ्राय ग्रेजुवेट जाबाय। बिनि उनावहाय गोसो जाबाय लाइफखौ माने इन्डिपेन्डेन्ट माने खुंनो थाखाय जिथु मोनसे लुबैनाय, बियो आंखौ माने खोब जब बुस्थुनिफ्राय गोजान जायगासिम नारनानै हरनाय होननायफोरबायदि जाबाय। आरो आं मा खालामनो, जायखिजाया बेब'हाय खालामनोबोथ' फैसा नांगोन आरो जोंफोरबायदिनोलाय सोर माने बिजनेसमेना नलेज होनो बिदि होआ। जोंफोरबायदि मानसिनि थाखाय आं एसे स्टाडि खालामबाय। बयनिख्रुइबो साबसिन बर्थमान बोरमा आबादा मोजां। बिसोरो गांसो जानानैनो थांना थायो नालाय, दैलि खरसा जाया। ओंखायनो आं बोरमाखौबोल'सो एसे बायनांगौ, बिनि उनाव आं दानानि थाखाय टेनसन गैया। बेखौ आं एसे दाजाब दानख' खालामना मोजां नांनानै बोरमा फिबाय आरो। बोरमानि अनगायैबो गोबां माने दिनै जोंनि माबायाव गोबां दङ, अमा दङ, जेरै दाउ दङ, दाउ फार्म दङ। बेखौ फिसियालासिनो नोंथाङा बोरमाखौनो मेन थांखि हिसाबै लाबाय, बिनि जाहोना? बेनो अमायाव कन्टिनिउ खरसा जायो, दाउआवबो कन्टिनिउ खरसा, हांसोआवबो माने कन्टिनिउ माने खरसा जाबाय थायो। दा इसोरा ओरैबायदि बुस्थु बानायदों जे बोरमाया ओरैबायदि जे इसोरा सोरजिनाय गांसोखौनो बियो जानानै थांनानै थागोन। नांगौखिनि निउट्रियेन्ट्सखौ बियो गासै माखासे आइटेमनि गांसोनिफ्रायनो मोनगोन। गांसो जानानैनो बियो थांनानै थाथारगोन हिसाबै, बे हिसाबै जोङो दानानि जेबो खरसा गैया। जेब्ला बोरमानि माबा मोनसे निउट्रियेन्ट्स आंखालाव बोरमाया हामो, अब्लानिया जों बेखौ दाना होनो हायो। बिनिख्रुइ माखासे जुन्थुनि गेजेरावनो, जिब जुन्थुनि गेजेरावनो बोरमाया बेस्ट आं नांदों। आरो बोरमानि हंखिया माखासेयानो जाया मानो माने फिजिकेल मेन्टेननि अनगायै जिर' कस्टआवबो इच्ছা खालामोबा दिनखौ बारहोनो हायो। नोंथाङा बोरमाखौ फार्स्ट टाइम बबेनिफ्राय लाबोजेनदोंमोन? आंथ' फार्स्ट टाइम जेब्ला जोंनि लकेल ब्लेक बेंगल बेखौनो आङो फिजेनदोंमोन लकेल मार्केटआवनो। बिनि उनावहाय फार्मखौ आपग्रेड खालामनो थाखाय माने आङो गावगाय खुद राजस्थान थांदोंमोन। राजस्थान थांनानै गासै आं 35टा बोरमा लाबोदों। गावनो माने डिआइआव जनानै आसामसिम लाबोदों। गोलाव मोनसे जार्नि बिदि। दा आंनि फार्माव गिदिर जात दङ आरो आं दाब दाब जायगायाव
मोजां जातनि जोलैखौ जोंनि बड'लेण्डआव फोगासिनो दङ दिनैनि थारिखआव बड'लेण्डआव दाब दाब जायगायाव दा मोजां जोलै बोरमा मानसिफोरनियाव मोनोसै। नोंथांखौ सोरबाफोर एडभाइसफोर होबाय बायदोंमोन नामा बोरमा फिसिनो थाखाय? बोरमा फिनोथ' आंखौ रावबो एडभाइस होआखै, आरो दिनैनि तारिखआव सैथो खोथाया बेबो जे सोरबा किसुमान माने अलरेडि साक्सेसफुल पार्सन गुबुन बेबहाय खालामग्रा बिथांमोना एखनब्ला ओरैसो एडभाइस होनो नागिरो मोनसे जिबननि बेबहाय बेखौलाय मानो खालामदों, माने जिबन गैयै बुस्थु बेबहाय खालामनाया बेस्ट होननानै। खिन्थु आं गाहाम नांदों आरो खालामलांबाय थानोसै आरो बोरमा आबादजों गावनि फिउचारखौ बानायनो हायो होननानै आं बुंगोन। थारैनो नंगौ, नाथाय बिथाङा दिनै बोरमा आबाद खालामनानैनो गावनि जिउखौ दानो हादों, लोगोसे न'खरखौ बिथाङा सामलायगासिनो दङ। बिथाङा दायो जाखांफुनाय सासे आबादारि होननानैबो जोङो बुंनो हागोन। बिथाङा अल आसामावनो बिथाङा सासे सिनायजादों बोरमानि आबादारि होननानै। दायो आं बिथांनियाव माखासे आरो खोथाखौ आं मिथिबावगोन। दायो नोंथाङा बै बोरमा फिसिनाय जिहेथु माने दायो BTC सरकारा पिग मिशन लादों, बेनि सायाव नोंथाङा माबाफोर सरकारनिफ्राय अनसुंथाइफोर मोनदों नामा? आदसा, दाथ' आङो जेबो सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनथ'वाखै। पिग मिशन लादों BTCआ आरो गड मिशन बोरमानि मिशनबो लादों। थ' बिदि लानाया मोजां, खारन आनएमप्लय समस्याखौ लानानै जिहेतु गेदेर गेदेर खोथा बुंदों बिथांमोना, आरो जुदि बिदि मिशन लायोबा निस्सय कौटि थाखा बेवहाय बाजेट जागोन, आरो बे कौटि थाखाया माखासे जोंफोरबायदि गैयि गोबां मानसि आबादारिफोर दङ बोरमा फिग्रा, बिथांमोननियाव जुदि एसे मोनसे फिसा न' मोनोबा आरो एसे ट्रेनिंनि राहा मोनोबा बिथांमोना बे मिशननि द्वारा राहा मोनगोन। दासिमथ' आङो माने गड मिशना मा स्थितियाव दङ आं जेबो मिथिया। जानो हागौ मोनसे समायाव बिथांमोना खामानिखौ मावफुंगोन, आं दा जेबो मिथिया। आरो दासिम BTCनिफ्राय आं जेबो हेफाजाब मोनथ'वाखै, गोदोबो मोनथ'वाखै, दाबो मोनथ'वाखै। आदसा, आङो गोबांबार थांबाय। आङो गोदो 17 बोसोर जेब्ला BPF खुंथायदोंमोन, आं क'क्राझार सेक्रेटारियेटआ मा आं जेबो मिथियामोन। गोदान सरकार फैनायलाय माबा मोनसे सोलायनाय जानो हागौ, थाबनो फैगोन। आङो थाङा नङा गासै खनबा थांबाय क'क्राझार सेक्रेटारियेटआव, आरो थांनायनि द्वारा किसुमान इन्टारेस्टबो जादों। माबा बोरमाया सैमाजोंबो आंहा अरथार जादों। खारन दिनैनि थारिखआव सैमाया बहुत अरथारो बोरमाफोरखौ। दा क'क्राझाराव थांनायनि द्वारा माबा बोरमायाबो आंहा सैमाजों अरथार जादों, आरो खनबा थांनायनि उनावबो जेबो फायदा गैया, गोबां थाखा फैसा खरसा जायो। ओंखायनो माने आं खनबा थांनायनि उनाव जुदि जेबो मोनसे पजिटिभ रिजाल्ट फैयाबा आंलाय मानोथो थांबाय थानो होननानै आं दा थांनो हाया, आं थांनो हाला। बिनि अनगायैबो गोबां माने MLA MCLA बिथांमोनखौ लोगो हमगासिनो दङ। दासिम जेबो जाथ'वाखै, मिथिया उनावहाय मोनगोन मोना। आरो आं खिन्थु थाबायनो हाला, गोबां थाबायबाय आङो, थाबायनांगौखौ थाबायबाय। आं खारन राजनितिकनि मानसि नङा, सासे बोरमा गुमग्रा मानसि, एनिमेल लाभार। बिथांमोनजों आङो थांलाय फैलाय खालामबाय थानो आं माने पार्सनेल खहा जायो आरो जेनेबा। जायफोरा दायो फरायबाय थादों लाइमोनफोरा, दिनै बिथांमोना फरायनानै जुदि साख्रि मोनालासिनो थागोन, बिथांमोनखौ नोंथाङा मा एडभाइस होनो लुगैयो? आदसा, गिबियावनो आं बेखौ बुंगोन, आङो साक्सेसफुल जायाखै आङो सोरखौबा गेदेर माने एडभाइस होनो थाखाय। बाट आङो 100% सियर नोंथांमोनखौ बुंगोन, जुदि नोंथांमोना जब मावनो गोसो गैया अब्लानिया बोरमा आबादाव हाबनो हागोन। बोरमा आबादा अमा आबादफोर बायदि नंद्राया, बांद्राय माने केपिटेल नांगौ नङा, आरो बोरमानिख्रुइ अमाया मोनसे बांद्राय माने बेमार जानानै थैनायनि चान्सआ थायो। बोरमा आबादा मोजां, आरो बोरमा आबादजों गावनि जिउखौ दैदेननो हानाया हले 100% सियर। आङो आंनि जिउआव जेसेबांखिनि एक्सपिरियेन्स आं मोनबोदों बोरमा आयदायाव, आं बे नलेजखौ बयनोबो शेयार खालामबोबाय थादों। दाब दाब जायगायाव आङो फोरोंथाइ होबोगासिनो दङ, आरो दासिम बोरमा आयदायाव आङो 3 पुरस्कार मोनबाय, आरो गोबां सार्टिफिकेट दंसै, बेफोरखौ जेबो बुंना फायदा गैया। दा खोथाया बेबोल', गोदान जुदि मानसिफोर बे आबादाव जड़ित जानोब्ला आं हेल्प होगोन 100%। आं जि मिथियो बेखौ शेयार खालामगोन, सिन्था खालामनाङा। नोंथांमोना आंखौ डाइरेक्ट फनबो खालामनो हागोन। गोबां मानसिफोर फैबायबो थादों, आङो आंनि नलेजखौ शेयार खालामबाय थादों। दासिम नोंथांनियाव बोरमाया माबेसे दङ? बर्तमान आंनाव 150निख्रुइ बांसिन बोरमाफोर दङ। आरो एक्सुवेलि हंखिया एसेबां गिदिर खोथा नङा, जोंनि गोदान आबादारिफोरा बांसिन हंखियायाव होसोयो, बेनो ग्रेट मिस्टेक। नोंथाङा
10था बोरमानिफ्राय स्टार्ट खालामनो हायो बिनि उनाव बारायलां एसे एनै बोरमादों थाफानानै नलेजखौ नोंथाङा मोनलांबाय थागोन अट'मेटिकेलि नलेजआ फैगोन आरो नोंथाङा मावथारनांगौ खामानि भेक्सिन होना लानांगोन बोरमानो सम मथे फिलौ होनो हानांगोन अब्लानिया जागोन जेब्ला बोरमाया बेमार जाया बै बेमार जायोब्ला नों मा भेक्सिन होनांगौ ओरैनो आदसा बोरमायाथ' मोनसे जिबननि बेबहाय बेरामा जाखागोन एक नम्बर नोंथाङा भेक्सिन PPR भेक्सिन होनांगोन आरो 2 नम्बर 15 दिन गेप्स दोननानै बोरमाया दिगदार होदो 15 दिन गेप्स दोननानै FMD होनांगोन आखौ 15 दिन गेप्स दोननानै ET होनांगोन इन्टारटक्सिमिया बिनि गेजेरावनो मोनसे बिखाल बेराम दङ माने PPR होननाय बेरामा जेनेबा मोनसे महामारि गिख्रंथाव बेमार कर'नाफोर टाइपनि बियो जादोंबा बोरमाया थैखायो दा देरसिन खोथाया बे आं नोंथांमोननि चेनेलनि दारा बेखौसो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों दिनैनि तारिखाव जोंनि बड'लेण्डआव दासिमबो कमार्शियेलि बोरमा आबाद खालामनाय साक्सेसफुल पार्सन गैया बियो फिसा खोथा नङा जोबोद गिदिर खोथा बेखौ जोंनि बड'लेण्डनि गोरों गोरा मानसिफ्रा साननांगौ एक्सुवेलि मानो गैया जाय जायगायावनोखि 90% आबाद मावनानै जाग्रा ओनसोल बे जायगायाव बोरमा आबादा मोनसे आबादनि एग्रिकालचार सेक्टरनि बाहागो बे मानो जौगायाखै बे आबादा बे जौगायैनि रिजोना जाहैबाय आं गोलाव समाय रिसार्च खालामदों बे आयदायाव सासे माने बोरमा आबादारिफ्रा मोजां भेक्सिन मोना भेक्सिनखौ होनायनि उनावबो बोरमाया PPR बेराम जायो FMD जायो ET जायो थारमाने भेक्सिना मोजां नङा भेक्सिना मोनसे लाइफ भाइरास बेखौ 24 आवार फ्रेश मेनटेन खालामनो गोनां जायो बे बुस्थुआ मेनटेन जाया बे भेक्सिनखौनो बोरमा आबादारिफोरा मोनबाय थायो ओंखायनो बे बुस्थुआ जौगाबोनो हायाखै जेब्ला बोरमानि हंखिया 10थानिफ्राय 20था जागोन 20था 30था हंखिया जोबोद गिदिर माने लक्ष्मण रेखाफोर बायदि 20था 30था हंखिया जानाय लोगो लोगोनो गिदिर गिदिर बेमारा नोंथांनि फार्माव फैखायो आरो आबादारिफोरा मिथिगोन ओंखायनो BTC गभर्नमेन्टआ भेक्सिन आयदायाव स्ट्रं खामानि मावनो हानांगोन 2 नम्बर इन्सुरेन्स आयदाखौ नोंथांमोना मावनो हानांगोन बेखिनि खामानिखौ मावनो हायोबा सासे बोरमा आबादारिनि थाखाय जोबोद गेदेर खामानि आरो बे गड मिशनाव जिहेतु BTCआ लादों गड मिशननि सबसे गिदिर मावथारनांगौ खामानियानो आबादारिनो मोजां भेक्सिन हरनो हानाय बेबस्था 2 नम्बर आबादारिनि जुन्थुफोरखौ इन्सुरेन्स खालामना होनो हानांगौ 3 नम्बर खोथा अफलाइन ट्रेनिंआ कन्टिनिउ जानांगोन 4 नम्बर खोथा बे ट्रेनिंनि बेलायावनो माने अनलाइना प्रति हप्तायावनो खालामनो हानांगोन अब्लानिया बोरमा आबादारि बा अमा आबादारि बिथांमोना साक्सेस जानायनि राहा दङ नङाबा कौटि थाखा खरसा खालामबाबो जेबो फायदा गैया आं दिनै नुदों गोबां मानसिफोरा आंखौ फन खालामदों माने आंनि फार्माव PPR बेराम जादोंबाथाय थैखादों FMD जादोंबाथाय थैखादों बिथाङा बुंदों भेक्सिन होदों भेक्सिन होनायनि उनावबो थैदों माने बे खेलाया थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय जाबोगासिनो दङ ओंखायनो बेयो गिदिर इसु आरो बे समस्यानि समाधानखौ थोंजों माने गभर्नमेन्टआ खालामना होनो हानांगोन आरो आबादारिनि थाखाय नंगौ थारैनो बिथाङा जोबोद गोनां बाथ्राखौ जोंनि सिगाङाव फोरमायबाय थारैनो जुदि बोरमा आबादारि जानांगौब्ला बिथांनियाव माखासे गियान दङ बिथांनियाव नोंथांमोना जगाजग खालामनानै बिथांखौ नोंथांमोना लोगो हमनानै आरो बिथांनि माखासे माने रोंगौथि गोनां बिथांनिफ्राय नलेज लानो हागोन बिथाङा दायो उदालगुरि जिल्लानि दिमाकुसि खासिबारि गामिनि बिथाङा गामियावनो बारि जाय बिथाङा बारियावनो गांखो रजबहोनानै बै बोरमाखौ फिसिगासिनो दङ बिथाङा जोबोद खस्थ' खालामो आरो बिथाङा बै खस्थ' खालामनायनि फिथाइखौ दासिम बिथाङा लागासिनो दङ आरो बिथाङा न'खरखौबो मोजाङैनो मोजां बिथाङा सामलायगासिनो दङ आरो गोबां जायगायावबो बिथाङा दायो ट्रेनिं होगासिनो दङ नोंथांमोना जुदि ट्रेनिं लायोब्ला बिथांखौ जगाजग खालामनानै लानो हागोन बिथाङा निसय जायफोरा जुदि बोरमा फिसिनो गोसो बिथांमोनखौ बिथाङा माखासे हेल्प होगोन होननानै बिथाङा फोरमायदों आङो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय अनसुला बसुमतारी उदालगुरि क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे
फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै स्लट लानो हागोन।